सोरबा एक्सिडेन्ट जालायबायलै नै गसाइगाव बिपिअ अफिस खाथियाव मा जाखो र' गसाइगाव लामानि जाब्रबथायाव बिजेपिनि सराइबिल मण्डल कमिटिनि नेहाथारि सन्जीब दत्तआ गोब्राब जोखोम। बे जाब्रबथाया गसाइगाव सदर सोहोरनि टिपि र'डआव जादोंमोन। मोनानि 10 रिंगासोआव स्कुटिजों थांनाय समाव लामायाव मोसौजों सौग्रावनायाव जाब्रबथाया जायो। जायगानि थागिबि सुबुंफोरा रायजो राजाफोरा बिथांखौ गसाइगाव आर.एन.बि देहा फाहामसालियाव लांदोंमोनब्लाबो नाथाय थासारिया गोब्राब जानायलाय आरो मोजां फाहामथायनि थाखाय सोनाब बेंगलनि कचबिहारसिम लांनाय जायो। आथिखालाव बिथांखौ आइसिइउआव गोब्राब थासारियाव दं होननानै खौरां मोननाय जादों। बिथाङा DY 365 नि बारग' खौरांगिरि आरो दा टिपि र'डआव थानाय एसटि मार्टनि बिगोमा होननानै मिथिनो मोननाय जादों।